Hello friends, बराय चैनल फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो रिजाल्ट नेगासिनो दा मोनसे बिग ब्रेकिं निउज फैग्रोबाय बेनो जाबाय मोनसे रिजाल्ट फैग्रोबाय जिनोखि बीटीसी इलेक्शन 2025 BPF वर्सेस UPPL कन्टेस्ट जादोंमोन बेयाव मोनसे समस्थियाव जों बेखौ दा सावरायगोन आरो लासै लासै रिजाल्टआ गासैबो ओंखारजोबसिगोन बारा गोबाव गैथारला हरनि 9-10 PM नि गेजेराव नोंथांमोना एकदम सोर सरकार दागोन बेनो दिनैहाय मोनजोबसिगोन आरो दा गोबाव खालामा जों थांगोन पर्टेलाव जेरावनिखि रिजाल्ट शीट नोंथांमोना नायनो हागोन दा गोबाव खालामा जों थांनि वेबसाइटआव दा जोङो वेबसाइटआव फैबाय गोबाङानो निउसाव नायो नाथाय वेबसाइटआव नायनो रोङा दा वेबसाइट नायनोबा बेयाव नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ नोंथांमोना चेक खालामनो थाबा डिसक्रिप्शनाव दानिया जों रिजाल्ट नैबे पर्टेलाव क्लिक खालामबा जोंहा रिजाल्टनि बागै मोनगोन नाथाय दायो मोनसे बाथ्रा आपडेट जागासिनो लासै लासैनो दा बेखायनो एसे टाइम लागोन आरो दा जोङो रिजाल्ट शीटआव क्लिक खालामबाबो दा पर्टेला ओरैबायदि बिजि जायनि जाउनाव जोङो लिस्टखौ मोननो हायाखै आरो बर्तमान दा अब्लाबो नै नोंथांमोना मोनदों माखासे गोबां डिटेल्स दङ नोंथांमोना बावहाय चेक खालामबाय थाबानो माने जोङो रिजाल्टखौ मोनगोन आरो दा थिग बेबादिनो पन्चायत इलेक्शन दङ बेनिफ्राय जोंहा नै BTC इलेक्शन दङ दा जोङो डिटेल्सआव खनसे बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथांमोना अके दा क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना रिजाल्टखौहाय मोनलांबाय थागोन दा मेन बाथ्रा जाबाय कन्टेन्टआ बबे रिजाल्टआ फैग्रोखो दा बाथ्रा जाबाय बबे रिजाल्टआ फैग्रोखो एबा बबे केन्डिडेटआ देरहाग्रोखो जों बेखौ नायोबा स' नोंथांमोना डिटेल्सखौ दायो लादो बेनो जाबाय जोंहा जिनोखि निसिमा समिति अके तो बेनो जाबाय निसिमा समिति तो नोंथांमोना चिराङाव दङगोन बे निसिमा समितिया बेनि रिजाल्टआ फैग्रोबाय आरो बेयाव सोर कन्टेस्ट जादोंमोन बेनो जाबाय जिनोखि EM दंमोन बिथां रन्जित बसुमतारी एबा फेरेंगा बिथाङा दङमोन अके देन बेनिफ्राय बेजोंहाय BPF नि दङमोन एगेन्स्टआव बेनो जाबाय जोंहा जेम्स अके तो जेम्स बिथाङा दङमोन दा बिसोर सानैनि रिजाल्टआ फैग्रोबाय सोर देरहागो बेनो जाबाय दा प्रेजेन्ट देरहाना जाबाय BPF अके स' BPF देरहाबाय एबा EM रन्जित बिथां बियो जेनबाय दा बर्तमान जेनथ'बाय माने जेनबाय निसिमायाव आरो बिथाङा मोननै गेलेदोंमोन मोनसे जाबाय बावखुंग्रि स' बावखुंग्रियाव सोर लिड लादों बावखुंग्रियावबो BPFआ लिड लागासिनो दङमोन देन बेनिफ्राय पर्बत जरायावबो BPFआ लिड लागासिनो दङमोन देन बेनिफ्राय दायो हमना ला दा विनार जानाया जाबाय BPF नि निसिमा समितियाव फैग्रोबाय मोनसे देरहाग्रोबाय आरो लारि लारि गासैबो रिजाल्टआ ओंखारसिगोन बेखायनो नोंथांमोना नैबे पर्टेलाव गासैबो नोंथांमोना मा बेनो जाबाय रिजाल्टखौहाय नायनो हागोन आरो दा जियानो जा जिनोखि देरहाबाय कंग्रेचुलेसन्स आरो लोगोसे दायो 40 सिट दङ हमना ला टटेल 40 सिट BTCआव बे टटेल 40 सिटआव हमना ला प्रेजेन्टखौ नायोबा हमना ला UPPLआ 11 लिडिं लादों बेनिफ्राय BJPआबो हमना ला 10 लिड लागासिनो दङमोन आरो लोगोसे BPFआ मेक्सिमाम 18 एबा 19 बेयाव दावखोलाय फावसलाय जागासिनो दङमोन दा किं मेकारा सोर जागोन हारसिं जुदि सरकार दानो हायाबा सोरखौ लानानै सरकार दागोन बे मोनसे नेक्स्ट लेभेलाव आपडेट फैसिगोन दा जियानो जा तो बिथां फेरेंगा जिनोखि EM दङमोन हमना ला फरेस्टनि बिथाङा आरो लोगोसे लेन्डनि हमना ला बिथाङा EM मोन दा बिथाङा दायो जेनबाय बेनो जाबाय निसिमा समितियाव एन्ड नेक्स्टआव बिथांनि कन्टेस्टआ आरोबाव बेनो जाबाय बावखुंग्रि स' बावखुंग्रियाव मा जागोन बेखौ बुंनो हाथ'ला नाथाय लिड लादों BPFआ दा UPPLआ BJPजों थागोन ना BPFआ BJPजों थागोन बेखौ नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोनसिगोन